Hello. Ulok hello kule. Hello tu lo kaje. Boria. Hello. Itu lo kaje hello tu. Ang isi begini. Jaगायनोसै. खोनासंगोन. फाग्लाफ्रा भिडिअ लाजोब्बाय. भाइरेलसो खालामो नारासिनो. जारलालै सिखर. बे मबाइल ओंखारनानै बिराद दंस' जादों एसे संसारा ना? दसेनो गोसारो. होद खालामजेबो नङा. एसे बोग्रोन दे. बेखेवनायनि खोथाथ' मान सनमाननि खोथाबो थायो. जिखुनु जोंना एसे कमेडिया बांसिन जायो दुखु दामो. खनसे. दामारगोनथ'. दा नेक्स्टनिखौ होनसै दा होथ'ला. एसे मिलायबानो जाबाय बिसोर खोनायबायदि दा. आंबो बाइक स्टाफासो बारा खोनायबायसो नामाथाय. बोरै जाबावनांगौलै एबार. समायना एसे दै बथलफोर दोनफैखादो. आंना गारमा रानखांनाय नङा बोरैबा गिसां गसां जानानै फिट जालाबायबा खर' दासोमसो. हनै जाबायानो सासेया. थेंक इउ एलबार्ट फंबाय. नै दे नोंनोसो बिहरदां. बोरैबा मिनिनानै जुदि गारमा सफ्थैबा लोंना हो. होमब्लालाय जागायनोसैलां. रेडि? आं हारसिंल'सो जानो नङा नोंथांमोनखौबो नांगोन खिन्थु. अलप एनेका tuh लगाय दे. Korea sih itu. Aha. खिन्थु आंना मेथाइया बे नङा. आं ओरैनो सायलागामसो बोदों. गोदो गर गेलेनायाव सायलागाम थायो नालाय. नै गाना बिसो दे. 1 2 3 go. सिमाङाव नुदोंमोन आं मोनथिया. मोगथाङाव नुदोंमोन आं. लामा सामायाव नुदोंमोन. माब्लाबा नुबाय गोसो थोनायाबो गारबायब्ला. मोजां मोननायाबो नागारबायब्ला. गोदान गोसो थोफिननानै मा जाबावनो बे संसारा. गैया दुखुथिया नोंहा आलायारन.